Hello friends, Bodo Zubinfo official YouTube channel the big update the finally PHED department ni sakri result hobai are beयाव गोबां select जाबाय बेनि गेजेराव subscriber बिथांमोनाबो select जादों दा गोबां नोंथांमोना नेगासिनो दंमोन final result खौहाय बेनो जाबाय walk in interview दा लोगोफोर गोबां comments खालामो नोंथांमोना बेबायदि walk in interview फैयोबा so update होनानै दा बेखायनो होदोंमोन आरो finally आंनि subscriber बिथांमोनाहाय जायफ्रा बे interview बाहागो लादोंमोन दा finally select जाबाय आरो सोर select जाखो नोंथांमोना details खौ होगासिनो दङ दा सेलारिया 25 निफ्राय जागायगोन सो नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन आरो बे जाबाय मोनसे कन्ट्रेक्चुअल जब दा बे मोनसे फ्र'जनि आन्डाराव फैदोंमोन जेजेएमनि आन्डाराव जेराव नोंथांमोना आपडेटखौ मोनखादोंमोन दा बेखायनो जोबोर कंग्रेचुलेसन्स थाबाय जायनोखि मोनबाय दा सोर मोनदों जों डिटेल्सखौ नायगोन सोर मोनदों दा लोगोफोर बे पस्टआ BTC नि थाखायमोन आरो बेयाव नोंथांमोना पस्टिं जागोन BTC आवनो आरो गोदान साख्रि फैयोबा वाक इन इन्टारभिउ नोंथांमोननोहाय आपडेटखौ लाबोगोन दा बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनो जे वाक इन इन्टारभिउ होयोबा थाबनो साख्रि जायो आरो नोंथांमोनाहाय मावनो मोनो कन्ट्रेक्ट जब हिसाबै एबा कन्ट्रेक्चुअल हिसाबै आरो जेब्ला कन्ट्रेक्चुअल हिसाबै मावनो मोनगोन अब्ला बारायनायनि चान्स थायो आरो गुबुन नोंथांमोना आइडिया मोनगोन आरो गुबुन जबावबो स' नोंथांमोना चान्सखौ मोनलांनायनि चान्सखौ थायो स' बेखायनो ओरैनो डाटा जायनोखि क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोना वाक इन इन्टारभिउ होयोबा थाबनो साख्रि जायो दा बेनि थाखायनो सासे साफ्रेबार बिथाङा गोबां कन्टेक्टआव दंमोन कन्टेक्ट खालामदोंमोन जे माबायदि सिस्टेमाव एप्लाइ खालामनांगौ दा फाइनालि बिथाङा सिलेक्सन जाबाय दा बे जाबाय अफिसियेल मोनसे रिजाल्ट सिट दा बेयाव नोंथांमोना BTC क'क्राझार मोनदों बेयावनो जादोंमोन इन्टारभिउआ दा बेयाव सिलेक्सन जानाय बिथाङा जाहैबाय बेयाव गोबां 36 स्टार दङ रिजाल्टआ एन्ड बेखौ नायोब्ला टेकनिकेल अफिसार 2 आरो 1 दङमोन बे पस्टआ नोंथांमोनाहाय 2 निखौ मोनदों आरो 1आ फैयोब्ला आं आपडेटखौ होगोन दा टेकनिकेल अफिसार पस्टआव मोनदों गोबां रोखोमनि बर'फोरबो मोनदों जानो हागौ नोंथांमोना साबसक्राइबार स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय जायफ्रा भिडिअ नायनानै एप्लाइ खालामदोंमोन दा बेयाव फुंबिलि बसुमतारी बिथाङा मोनबाय दा फाइनालि बिथाङा सिलेक्सन जाबाय इन्टारभिउ होनानै दा थाबनो साख्रि जायो बेखायनो वाक इन इन्टारभिउबा नोंथांमोना होनांगौ अके जायनो क्राइटेरिया गोरोबो दा बेनिफ्राय नेक्स्टआव आरो आपडेट फैयोबा नोंथांमोना लाबोगोन सेलारिया बेनिया 25 निफ्राय 30,000 गेजेराव दङ स' नोंथांमोनाहाय मोननो हासिगोन आरो बबे पस्टिं जाखो बबे PHED डिपार्टमेन्टआ पस्टिं जाखो दा जों बेखौ नायगोन फै गोबाव खालामा गाहायाव दङ दा नायदिनै बेयाव गोबां रोखोमनि केन्डिडेट नाम दङ एड्रेसबो दङ स' बेयाव गासैबो अल आसाम केन्डिडेट एप्लाइ खालामनो हायोमोन दा फुंबिलि हिसाबै बिथाङा मोनदों बेनो जाबाय गसाइगाव PHED डिपार्टमेन्टआव अफिसावहाय मोननाय जाबाय जानो हागौ नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायदों कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो स' नोंथांमोना रिजाल्ट सिट नांगौबा कमेन्ट्स खालामबानो जाबाय स' आं नोंथांमोनाहाय PDF फाइलखौहाय आपल'ड खालामगोन बा WhatsApp ग्रुपआवबो आं नोंथांमोनाहाय हरना दोनगोन जाहाथे नोंथांमोनाहाय नायनो हायो एन्ड नेक्स्टआव TO 1आ फैयोब्ला स' रिजाल्टखौ आं नोंथांमोनाहाय आपडेटखौ लाबोगोन स' बेनोमोन नोंथांमोननि रिजाल्ट सिट आसा खालामो नोंथांमोना नेक्स्टआवबो फैयोब्ला बेबायदि होबानो जाबाय एंगेज जाना थानो हागोन आरो गुबुन चान्सआव नोंथांमोनाहाय मोनलांबाय थागोन